आंनि ना अनलाइननिफ्राय अर्डार खालामना लाबोदो आरो ना औवा मेवाइ लेमनो मा नोङो मोनसे खन्थाइ फरायना हो दे फराय हेलौ लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टु बेक माय इउटुब चेनेल आंनि बे फिसा इउटुब चेनेल नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायना लाग्रोनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना अखा बोथोरनि गासिबो मोजाङैनो दङ आरो ना इसोरनि अननायाव आरो आंबो जोबोर मोजाङैनो दङ आरो ना बिदिब्ला नोंथांमोना आंनि बे लाब्रा ब्लगखौ नायलांबाय थादो बिदिब्ला थौदो नै लोगोफोर जोंहा दिनै औवा गाजा मा होनो मैदेर हाथाय दानना लाबोदों नै अनलाजों जानोसै अनलाजों लकेल दाउजों औवा मेवाइ जानोसै आरो ना दाउला दाउ खासि नै लेमगासिनो आरो ना ओइयाव मनायाव दंबावोसो आरो बुरजाथार लेमगासिनो जोङो दाउखौबो बुथारना लाखांखाबाय बेदर दायो खोनसिगोन र' नै इयाव थाइसे मन्दिर बायदि साफाथार जाबाय नै मार हिट जाखादों नै एसे गिदिरथारमोन इयो फिसाथार जालांबाय सां सिङावसो सायदो जा मैगंखौनो लकेल स्किन खाने बाला हुहाम धमाका यामी होगा हमारा कारी मैदेर हाथाय लेमदों दायो जागोन अनलादो दाउ खासि अ नायबाय थादे लोगोफोर सोरबा मोजां मोनदोबा लाइक खालाम लाइक खालाम शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम हर सोरबा गोदानै फैदोबा सोरबा गोदानै फैदोंबा साबसक्राइब खालामना ला इदिन साबसक्राइब खालामना ला नै औवा हाथाय लेमगासिनो जोंहा जानोसै इखो दाउ बेदरदो नै लेमगासिनो औवा हाथाय आं लेमा आरोना आं दांनो गियो सुवा हाबसोगारो आंनियाव दांनो हाया आङो नाया मानो नै सुवा भगबान सुवा नै ओंखायनो दांनो गियो आरोना आङो ओरैनो दाङालासिनो गोलोमजोबखाबाय आरो दा औवा मेवाइ जानो हाबाथ' देनजार गरम जाखासिनो नै इखौ अनलाइननिफ्राय अर्डार खालामना लाबोदो आरो ना औवा मेवाइ लेमनो ओमफ्राय आं लेमनो हायाना इखौ अर्डार माने फ्लिपकार्टनिफ्राय अनलाइन होनानै इखौ मांगायना लाना फैदो आरो ना औवा मेवाइखौ नङा दे मानसिखौसो औवा मेवाइखौ आं न'आवनो दानदो मानसिखौ मांगायना लाना फैदो एकदम औवा गाजाखौ आं दाननो हाथाराना ओमफ्राय जानो लुगैसोदो मा खालामनो उपाय गैया रावबो लेमनो हाग्रा गैया बेखौ अनलाइनाव फ्लिपकार्टआव मांगायना लाना फैबाय आरो ना आंनि मानसिखौ बहानिफ्राय फैदोंबा मिथिया जायखिजाया फ्लिपकार्टआव मांगायदो आरो ना मांगायनानै बारा लाया नोंथांमोनाबो मांगायना ला औवा मेवाइ लेमग्रा फ्लिपकार्टआव नागिरबानो मोनो बेम्ब'कारि काटिं होननानै बोना हो होमबानो फैबाय बेम्ब'कारि काटिं फैग्राया इनो आरो ना सुवा हाबा आंनियाव जाबो आंनियाव हाबा इबो आरो ना इखौबो फ्लिपकार्टनिफ्राय अनलाइन खालामनायाव माने खानै फैफादो आरो ना नै बे गिदिरजों बे फिसाजो फैफाबाय आरो ना उपाय गैला नै दायो लेमगासिनो औवा हाथाय नै इयाव खैथा जाखो नायनि लेमनाया रबरा देन्जार लेमनो हाखायोलै दै खानै जाखाबाय थाइनै जाबाय थाइनै नै ओइनो खासेया बेम्ब'कारि काटिं फिसाया दांदो नै सुगोनांखौ दांनाया नै इखौ दांबाय नो लेमनायखाय दांबाय नै बेम्बो काटिंनि फिसाया ना दैया नंगौ नङा खुलुमबाय आंनि नामा नोङो मोनसे खन्थाइ फरायना हो दे फराय आखाइखौ गाहायाव लाना फराय होमबासो मोजां होनगोन दे इदि होन दे ओमफ्राय मासलि जल की रानी हिखौ फरायनाय ओमफ्राय जोब्बाय मोसौ हाथाया नै जोंहा नै थरनै बेम्ब' काटिंआ लेमखांबायानो मालाय रबल नालाय हे जाना खानसिबाव दे जा दे रिया नोंबो जा दे जासुं अरथारनाङा दे अरथारनाङा हे ओइनो आबौ आबौबो खारनाय दिनो खारफालां आबौदो खार आबौ आंबो थांनियोन मुलि लाबफानो होदो आरो ना इयो नै मिथिगो
이거 이네 खायमादो सिनोनाया नै खायमादो सिनोनाय इ गोजाया इखो लाबफादो होदो लाइफिना जानाय गेला खायसि गेला गेला खायसि खाबि बिजुलि होननायखौ मोसा मा बादल बिजुलिलाय आरो लेमबावनोसै आरोना बेसे लेमबावनो नै औवा हाथाय बेम्बु काटिंआनो होख्लायगासिनो इखो सोरना भाबिदों नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहरदे आंनि सोर आंनि मा जायो खोन्थाहरबानो जाबाय आरोना आङो कमेन्टखौ सोर मा खोन्थाहरो इखो नायनासो आं उनाव खोन्थागोन आरोना बिथाङा आंनि सोर जायो नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टआव होमबाना आङो जेनेबा नेक्स्ट ब्लगाव खोन्थासिगोन आरो आंनि मा जायो रेसन कार्डखौ लांफानांगोनो माबा मा होनो कन्ट्रेल कार्डआव माबा फिंगार होनाय फैलायबाय नो दै गाइसमोन इखौनो होनो दावराव जादों जा न'खरनिफोरा हो अ न'खरनि गासैबोनो गावबा गाव हैथां आंबो हैनो थांलायनांसिगोन आरोना एबारसो फार्स्ट फिंगार होनो मोनगोन आङो हाबा जानायनिफ्राय नै बेम्बु काटिं फिसाया मखै खारबाय थायोलै इयो होसोनि र' बेम्बु काटिंखौ हे गोलैबाय बेम्बु काटिंआ नै जोंहा सान्दुं मा होनो बार अखादोनो मा बार अखाथ' गैया अखाजोंनो गय माखा सिरिजोबनानै दासो फोरानना होबाय आरोना दिनैसो मैयाजों दिनैजोंसो सान्दुं दुंदों आरोना जोंनिथिं जामायजोंमोन नै ओमफ्राय दिनै सान्दुंआ देनजार दुंखाबाय आरोना नै सानराजाया दिनैसो ओंखारदो गोबावजों दिनैसो सानराजा ओंखारदोना नै दिनै नङा मैयाबो ओंखारदो ओमफ्राय दिनै हाइस देनजार कारा आरोना नङाबो दाबो ओंखारलालै नै थानोनो मोनले मानो लाबोदो गयखौ मानो लाबोनाय दुस्त' बेम्बु काटिं खारबो मिथाइ लाबोगोन दा आबौआ मिथाइ लाबोगोन ना खोन्था होमबासो जुसखौ लाबोन फैदो थौ बेम्बु काटिंआ खासे बारायलायबाय नै हे भगबान सोरनि जादियो इ गरमाव सान्दुंआव प्लास्टिकआव उन्दुबा गोसोम जाजोबगोन सङिलाय हे सर सावथाल जानो नागिरदों नोङो खारबो इमान सान्दुं गोसायाव उन्दुयो नामा आइदि एसे सान्दुं गोसायाव उन्दुआ आइदि हाय नायलाय आंखौ गोलोमजोब्बाय नै देनजार गोलोमजोब्बाय आरो आं मावालासिनो गोलोमदो आरोना जेन्थ'खा लानाया नै आखाइया गोजा साफाथार मोनलायदो बेरखांलायदो ना औवा मेवाइजों बेरखांलायदो औवा मेवाइ गुफुर इनि आखाइया गोजा मा ओंख्रिलै रिया बा मालाय अनलादो दाउ औवा मेवाइ बा गोथावथार दे जा ओरै जानाय नायनि नों जानायखौ दे जा गोथाव ना गोथाव नंगौना नङा सोर संनाय आं सङाखै आं संनायखौबो नुदों इयो ओंखायनो आंखौ संदो सानदों इयो आं संनाय नङा इयो आबै संनायसो मालाय दद' गोनांनो जोंहानिया दद' गैया अनला औवा मेवाइ दाउला खासि बा मालाय नै खुरैखौ जि गोदोर रानना जाखादों नै खासिया गोथावथार जादों नै अनला औवा मेवाइ दाउला खासिया नै बा नै जि गोथाव जादों लुगैदो नामा नोंनि जानाय लुगैदो नामा बेदराबो जा टेस्टि नंगौना नङा टेस्टि जा यामिन या मैयालाय देनाय होनबावनाय मा ओइया मैयालाय औवा मेवाइ आवजार कालारनि जेन्थ'खा दैनि जेन्थ'खा बिबार जि साफा बारखादों नै दाख्लैफोर साफाथार बारदोंमोन अखा हानानै दैदो बुफ्ले जाजोब्बाय दै बानानि ना हे मा नायो जापाननि नामा हा फेदाखालि नाया इदिस' दिनैसो नुफेरदो थथाखालि नाखौ आङो नै गोसोमथार माबाया मा होनो बेम्बु काटिंआ सायलायबाय नै मासलि काटिं खालामलायबाय एबार मासलि काटिं नै मासलि काटिं नै बिनि खुगाया बेसे गुवार खुगाखौ नाय धरमाय खुगाया भगबान मानसिनिसाय गुवारसिन खुगालै मा थथाखालि नानिया नै खुगाखौ नायनिखौ नै जि गिदिरखा खुगाया नै एसर इनो मायबा मायबि दोसोगार गारमा सिङाव मासलि काटिंआ जनो हायाखैनो खामफ्लाय लांना फैनोसै बेरायनो थांनि लामाखै जों सानैया ना रिया बेरायनो थांनि जोङो बिब'आ सकाव थांनायखौ नायनो मालाय रियाया सब खेबसे नायनि होनलायथारदो
इन्दि जाबाय नायनाया आबौखौ नायाखै संलाय आबौखौ नायाखै सं आरो इयाव नायबावगोन नो ब लामा बिजौआव लागि नायगोन नोङो हो जाबाय दे जाबाय ओमफ्राय थांनांला ओइ मोसौ गिदिर गिदिर फैसो दै नो थांनांला नुवाखै इलाय टाटा हरदो टाटा आं मेथाइ लाफान कुरकुरि नै मानसिनि मैखुन बायदि जादों गाइसमोन जामायजोमोन नोंथांमोन नाय मानसिनि बिखानि सिङाव थानाय देहा सिङाव थानाय मैखुन मानसिनि मैखुन बायदि जादों बे अख्राङा रिया वेलकाम टु माय इउटुब चेनेल रिया बर'आ बिबैमोनखौ लामाजों नाहरोनो ओंखायनो आंखौ अख्रा लिंना लाना फैबाय बियो दुस्थ'आ साला थाङा होनबाबो लिंबाय थायो इनो गावा खिनिनो सिगां खारग्रोबायानो आरो हेलौ जामायजोमोन नै रिया बर'आ बिबैमोनखौ नायनो फैदों दलङाव जोंनि दलंखौ नुवाखैनो बियो बेनिखायनो दलंखौ नायनो फैदो आरो ना बियो रिया इनो बेम्ब काटिं फैदो बेम्ब काटिं मसलि काटिं फैदो इनो ओइ नायावसो ओइनो मोसौ लायनाया ओइ इयो आंनि सोर जायो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय दिनैसो नुदो मानसिखौ बेसेमोन नाय नोङो मैया बाजारनिफ्राय 10,000 बापरे मा लांसोदोंमोन इयावलाय मा दङ सक खामथानाय आरो दा निम्बु लांनो लायदो लेम्बु एखौ गैया बैलाय सिब्र बैलाय इयावलाय प्लास्टिक गोजा नोंलाय सोरनो हरनायदो नों सोरनो हरनायदो बा मालाय मैया 10,000 मोनदोंनो मालाय इयासो बाजाराव बापरे फैसाया नाय बुरजाथार नामा बा फैसा बुरजाथारदों बोसोनै बापरे फैसाया जि बुरजा दंखायो सोर हागोनलै नोंदोलाय मालाय फैसा बुरजाथार नै बा मालाय रिया बिबैखौ लोगो मोनदो गामिनि बिबैखौ रिया आबै जायोखो आबै बिबैखौ लोगो मोनदो मालाय बिबैया मेथाइ जानो फैसा होदो गोलोमजोब्बाय मानसिया माबालाय फैसा मोनबाय रिया आबैया फैसा होदों नोंनो नाय सेन्थ'खाबो लासोदो मालाय नै सेन्थ'खा लादो टेटेंखौ नायदो ना मादो बा नोंनि आथिङा सेन्देलखौ नायलायलायदो नायथो ना ओजा नांनायानो जायाखै इलाय नांलायाखै जेनथ'खा उनसिगां ए नांगौ नै जोंनिया मालाय बामबाय बिबैगा रियाखो रिया बर'आ बारेबा लुन्दांदां बिबैयाबो लुन्दांदां बिबैयालाय बापरे नै आथिंनिफ्राय लानो र' आथिंखौ लायनो जितकर इतु लागे ना इतु लागे बा बिबै फिसौ मालाय खख्रेब-ख्रेबनो बिबैयाबो आंनिया बेम्ब काटिंआ खखेब-खेबनो आबैया बारे आंनो खखेब-खेब बा आं जाबाय थानोसै नामा ए मालाय जन्था गानलायना फैदो नै थाम्फै अरजाजोब्बाय बेसेबा दावराव गारियाव इयो मानसिफोरा ज' जाजाय बहानिफ्राय बेरायनो फैदोंमोन बेलासिनि नै लोगोफोर आंनि लाब्रा ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय दिनैनि थाखाय बिदिब्ला बाय बाय एसेनोसै गाबोन नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन बाय बाय